खौसेथि बर' सुबुं आफादनि जि सेथि बोसोरारि जथुम्मा, बियो फैगौ जानुवारि दाननि 7, 8 आरो 9आव जागोन। बिनि बानजाय आफादजों जोङो दिनै गाहाय आफादा जों सावरायफैदों जे बिनि जेफोर मावनाय हाबा, बेखौ जोङो नायदिंफैदों। जोङो नुदों फ्राय 80% बेयाव जाबाय, 20% जि दंबावो, बेखौ जिहेथु जोंनि आखायाव गाबोन सानसेनि सम दङ, बे समनि गेजेराव मावफुंजोबनो हागोन होननानै जोङो सानदों। खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोरारि जथुम्मायाव गुबुन गुबुन बोसोरनि बायदियैनो एबारबो 3000 जि थान्दै बिथांमोनहा गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बाहागो लाफैगोन। बेनि अनगायैबो खाथिनि रायजो मेघालय, अरुणाचल, त्रिपुरा आरो वेस्ट बेंगल, बिनि थान्दै जोंजों बाहागो लाफैगोन। आलासि थान्दै महरै नेपाल आरो बांलादेशनि आलासि महरै जोंनाव बाहागो लाफैगोन। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो मोनसे खोथाखौ जोङो आफादनिफ्राय फोरमायनो लुगैदों। आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जोंनि गेवलां मेलाव 9 खालाराव फैनाय खोथामोन, खिन्थु जोङो बे हाबाफारिखौ एसे सोलाय सोल' खालामनानै बिथाङा 8 खालारावनो जोंजों हाबाफारियाव बाहागो लाफैसिगोन। बेखौ आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों रायजो राजाफोरनो मोनथिहोनो लुगैदों। आरो गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै जोंजों 9 खालाराव आसामनि मानगोनां सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा जोंजों थागोन। आरो 8 खालारावनो मोनसे हाबाफारि, जि बिजाब बेखेवनाय हाबाफारि, बे हाबाफारियाव आसाम एसेमब्लिनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा जोंजों थागोन। आसामनि मन्थ्रि मानगोनां इउजि ब्रह्म बिथाङाबो जोंजों थागोन। बेनि अनगायै गुबुन गुबुन दल संगठन आरो आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों। हांख्रायनाय लेखायै बिथांमोना जोंजों बाहागो लानायनि बाथ्राखौ बुंदों। बेयाव मख'नो गोनां जे 9 खालाराव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा जोंजों आलासि महरै बाहागो लानांगौमोन, खिन्थु बिनि हाबाफारिखौबो एसे सोलाय सोल' खालामनानै जोङो बिथाङा जोंजों 7 अक्ट'नि जोंनि जि थान्दै मेल, बे थान्दै मेलावनो बिथाङाबो जोंजों बाहागो लानो खोथा होदों। आरो बिनि अनगायै जेखिनि रायजो राजाफोर दङ, बयखौबो जोङो जोंनि नैबे जथुम्माखौ आबुङै जाफुंसार होनायनि थाखाय जों बाहागो लानो थाखाय बे सानथामनि हाबाफारियाव नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो खावलायनो लुबैदों।